सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबि बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। गसाइगावनि हास्रावबारियाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। गंसे टाटा मेजिक गारि आरो बोलेर' पिकआप गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव 7 बर' सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों। 7 मादाव 3 उन्दै गथ'साफोर। जोखोम जानाय 7 मुङा फारियै अलंबार नार्जारी, अनिरुद्ध हाज'वारी, राजमिता नार्जारी, जेक्सन नार्जारी, मिथुन नार्जारी, रसना बसुमतारी, दानसोरां बसुमतारी आरो मनजित इसवारी। फोरमायथिनाय बायदिब्ला AS 16C5340 नाम्बार थानाय गंसे टाटा मेजिक गारियाव बिथांमोनहा गाखोदोंमोन। बेयावनो गंसे नाम्बार गैयै बोलेर' पिकआप गारिया सौख्रांफैदों, जायजों बे जाब्रबथाया जानो मोन्दों। फोरमायथिबाव दंदि बोलेर' पिकआप गारिया दंफां रोगानानै लाबोदोंमोन, नाथाय बे बोलेर' पिकआप गारियाव नाम्बारबो गैयामोन। जाब्रबथाय जानानै जोखोम जानाय 7 बर' सुबुंफोरखौ उनाव फाहामथायनि थाखाय गसाइगावनि सोरखारि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों आरो जोखोम जानायफोरनि मादाव माखासेया गोब्राब थासारियाव दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमनि जेआव नांदों। बे खेबाव सासे गेदेर अफिसारआ नर्थ लखिमपुर सार्कलनि PHE बिफाननि एक्जिकिउटिभ इन्जिनियार जयन्त गस्वामी बिथाङा डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमनि जेआव नांदों। रिपर्टनि बायदिब्ला जयन्त गस्वामी बिथाङा बिल होनायनि मुङाव गोलाव समनिफ्रायनो रां लाबोदोंमोन। हमजानाय सानखालिबो बिल पेमेन्ट होनायनि मुङाव 20,000 रां लादोंमोन। बेयावनो रांजों लोगोसे हमजानो गोनां जादों बिथाङा। बे रांखौ हमनो मोनखांनायनि उनाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमजों लोगोसे आसाम पुलिस जथायैनो बिथां जयन्त गस्वामीनि न'आवबो सिग्रोमदोंमोन। बेयावनो बान्डोल रां गासै 79,87,500 रांखौ हमनो हादों। दा बिथांनि मावख'खौ सिल खालामबाय आरो बिथांखौबो एरेस्ट खालामबाय। सुक्राम बसुमतारीखौ बुथारग्राया बिथांनि बिसियानो। थांनाय साननै सिगां अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव खैराबारि बरिगावआव सुक्राम बसुमतारीखौ हरनि समाव उन्दुफुबाय थानाय समावनो बुथारदोंमोन। बेनि उनाव लामायाव बिथांनि गोथै देहाखौ गारनानै दोनहैदोंमोन। बे जाथाय जानायनि उनाव सोंनाय फिननाय लानो थाखाय पुलिसा सुक्राम बसुमतारीनि बिसि अदेबानि अनिता बसुमतारीखौ पुलिस थानायाव लानानै थांनायनि उनावनो जाथायनि सायाव सिमान लादों होननानै फोरमायथिदों प्रशासननिफ्राय। मा जाहोननि थाखाय आरो माबोरैहाय बुथारनाय बेनि सायाव अनिता बसुमतारीया फोरमायथिनाय बायदिब्ला सुक्राम बसुमतारीया बिसिनि सायाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सन्देह खालामनानै हाराहास्ति खालामबाय थादोंमोन। माब्लाबा सिखाजों दाननो नागिरोमोन, माब्लाबा होसोयोमोन। थिग बेबायदिनो बुथारनाय जाथाय जानाय सानखालिनि मोनाबिलियावबो फिसाया उदखार खालामदोंमोन होननानै फोरमायथिदों, जेराव सानैनि गेजेराव नांज्लायनायबो जादोंमोन। बेयावनो रागाखौ सामलायनो हायैयाव लहाजों सुक्राम बसुमतारीखौ बुनाया गोदोनायाव गोरोन्थि नांदों, जायजों सुक्राम बसुमतारीया थैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बुथारखांनायनि उनाव मा खालामगोन मा मागोन जानानै उनाव फिसायनि गोथै देहाखौ न' सिंनिफ्राय बुद्रुनानै लांनानै लामायाव गारनानै दोनहैदों होननानै अनिता बसुमतारीया सिमान लादों होननानैबो फोरमायथिदों प्रशासननिफ्राय। BJP आरो UPPL नि जथाय सोरखाराव सोलिदों मा? माब्लाबा रांनि थफ्ला लानानै उन्दुनाय दैदेनगिरिफोरनि सावगारिया समाज बिजोङाव भाइरेल जादों। सासे नङा सानै नङा, रांनि थफ्लायाव उन्दुनाय आरो गोबानाय माखासे दैदेनगिरिफोरनि सावगारिया सम सम समाज बिजोङाव भाइरेल जादों। बेनि अनगायैबो गुबुननि बिसिजों दोनखारलायनाय आरो मोजां मोनलायनाय बायदि खौरांफोराबो सम सम ओंखारबाय थादों समाज बिजोङाव। फिन हमजाबावबाय VCDC नि चेयारमेनआ। गुबुननि बिसिजों बे खेबाव हमजादों BJPनि VCDCनि चेयारमेन सन्जित देबनाथआ। बासुगाव सोहोरनि साखाथियाव तिलक गामियाव रायजो राजाफ्रा हमदों VCDCनि चेयारमेन सन्जित देबनाथजों लोगोसे गुबुननि बिसिखौ। फोरमायथिनाय बायदिब्ला सन्जित देबनाथ आरो आइजोआ गुबुन गुबुन गारियाव फैदोंमोन, नाथाय उनाव गंसे गारियावनो थानाय हालोदाव हमनो हादों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। हादरनि मोनजि रायजो आरो इउनियन टेरिटरियाव मैयानि सानाव लकसभा बिसायख'थिनि भट होनाय जादोंमोन, जेराव मोन 69 बियाबनि थाखाय मैयानि सानाव भट होनाय जादोंमोन। अन्ध्र प्रदेश, बिहार, झारखन्ड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उड़िसा, तेलेंगाना, UP, सोनाब बंग आरो जम्मु काश्मीर बेफोर रायजोफोराव मैयानि सानाव भट होनाय जादोंमोन। माखासे रायजोआव भट होनाया गोजोनै जानानै थांदोंब्लाबो सोनाब बंगआव भट होनाय सानखालि गोबां जायगायावनो गोबां दावराव दावसि जादों।
सोनाब बंगनि बर्धमान, दुर्गापुर आरो बिरभूम लकसभा बियाबनि सिङाव मैयानि सानाव बिजेपिनि मावथि आरो टिएमसिनि मावथिफोरनि गेजेराव दावराव दावसि जादों, जेराव बिजेपिनि बिजाथि दिलीप घोषनि गारियावबो मोननै गुबुन गुबुन जायगायाव गाग्लोबनाय जाथाय जादों, जेराव बिथांनि सिकिउरिटि गार्ड सासेया जोखोम जानोबो गोनां जादों। टिएमसिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बिजेपिनि बिजाथि दिलीप घोषआ भट मिरुआव फैनानै भटारफोरखौ बिजेपिनो भट होनो थाखाय थुलुंगा होफैदों। बेनि अनगायैबो माखासे जायगाफोराव बिजेपिनि मददगिरिफ्रा सेन्ट्रेल फर्सखौ लोगोआव लाफानानै भटारफोरखौ बिजेपिनो भट होनो थाखाय थुलुंगा होदों। माखासे जायगायाव पोलिं एजेन्टफोरखौ बायजोनिफ्राय लाबोदों, जायनि थाखाय दावराव दावसिया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय बिजेपिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला भट मिरुनि साखाथियाव थानाय बिजेपिनि स्टलखौबो टिएमसिनि मददगिरिफ्रा बुफाय बुसि खालामदों। बेनि अनगायैबो पोलिं एजेन्टफोरखौ बुदों, गोग्गोयै बिसायख'थिखौ जानो होआखै होननानैबो अजद होदों बिजेपिनि मददगिरिफ्रा। डाम्पारजों गले गले जाब्रबथाय जाबाय थानायखौ लानानै गोख्रों जादों हजाय जिल्ला प्रशासना। डाम्पार आरो गेदेर गारि सालायनायनि सायाव माखासे नेमखान्थि फोसावदों। हजाय जिल्ला प्रशासना आरो नेमखान्थि फालियालासे गारि मटर सालायनायखौ सेबनानै जायफोर गारि मटरफोरखौ नेम बायदियै सालायाखै बेफोरखौ जब्द खालामदों। नेमखान्थिफोरा जाहैबाय गेदेर गारि मटर जेरै डाम्पार आरो गेदेर ट्राकफोरखौ माहारियारि राजा लामायाव घन्टासेयाव 60 किल'मिटार गोख्रैथिनि बांसिन सालायनो मोना। गुबुन लामाफोराव घन्टासेयाव 40 किल'मिटारनि बांसिन गोख्रैथिजों सालायनो मोननाय नङा आरो फुंनि 6 रिंगानिफ्राय मोनानि 10 रिंगासिम गेदेर गारि मटरफोरखौ सालायनो मोननाय नङा। मैयानि सानाव मुम्बाइआव गिख्रंथाव बारहुंखा बारदों। हाद्रि बालाजों बुंफबनाय गिख्रंथाव बारनाय बारहुंखाजों गासै 8 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 29 जोखोम जादों। जोखोम जानायफोरनि मादाव माखासे गोब्राब थासारियाव दं, बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै साननाय जादों। गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों मुम्बाइनि घाटकपाराव थानाय गेदेर साइनबर्डआ सुबुंफोरनि सायाव बायसिनदों, जायजों 7 जिउ खोमानो गोनां जादों आरो 27नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। जाब्रबथाय जानायनि उनाव अर खोमोरग्रा बिफान आरो पुलिस हान्जाया जथायै रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों। ओजोंहाय जाब्रबथायजों जिउ खोमानांनाय सुबुंनि न'खरनो 5 लाख रां होनो थाखाय महाराष्ट्र सरकारा फोसावदों आरो जायफोर सुबुंफोरा जोखोम जादों बिथांमोननो बेसेन नाङै फाहामथाय होनो थाखायबो महाराष्ट्र सरकारा फोसावदों। बेनि अनगायैबो ब्रिहान मुम्बाइ मिउनिसिपाल कर्परेसन (BMC) रेल बिफान आरो एडभार्टाइजिं कम्पानि इग' मिडियानि हेंथा कमप्लेन होगोन होननानैबो फोरमायथिदों। CBSEआ थाखो 10 आरो 12 नि रिजाल्टखौ फोसावनानै होबाय। थाखो 12आव गासै भारतआवनो 87.98% फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों आरो थाखो 10आव गासै भारतआवनो 93.60% फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। थाखो 12आव 24,000नि गोबां फरायसाफ्रा 95% बांसिन मोनदों आरो 1,16,000 फरायसाफोरा 90% बांसिन मोनदों। त्रिबान्द्रम ओनसोलावनो बयनिख्रुइबो बांसिन 99.91% फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। दिल्लीआव 94.9% फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। थाखो 10आव गासै उथ्रिसारनायफोरनि मादाव हिन्जावसा फरायसाफोरनि उथ्रिसारनायनि जौखोन्दोआ 91.52%, जेराव हौवासाफोरनिया 85.12%। थाखो 10 नि बेलायाव 47,000नि गोबां फरायसाफोरा 95% बांसिन मोननो हादों आरो 2 लाखनि गोबां फरायसाफोरा 90% बांसिन मोननो हादों। बेयावबो त्रिबान्द्रम ओनसोलाव फरायसाफोरनि उथ्रिसारनायनि अनजिमाया बयनिख्रुइबो बांसिन 99.75% फरायसाफोरानो उथ्रिसार जानो हादों, जेराव गुवाहाटीआव बयनिख्रुइबो खमसिन 77.94% फरायसाफोराल' उथ्रिसार जानो हादों। दिल्लीआव 98.61% फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। 46 नं माहारियारि राजा लामायाव जादों मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। मिलिटारि ट्राकनि टायार बेफ्रुनायजों 2 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 25 जोखोम जानो गोनां जादों। मध्य प्रदेशनि 46 नं माहारियारि राजा लामायाव जानो मोन्दों बे जाब्रबथाया। रिपर्टनि बायदिब्ला खारबाय थानाय मिलिटारि ट्राकनि टायारा बेफ्रुनायाव मिलिटारि ट्राकखौ सामलायनो हायाखै, जायनि थाखाय गंसे बास आरो गंसे SUV गारियाव सौख्रांहैदों, जायजों 2 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 25 जोखोम जानो गोनां जादों। जिउ खोमानाय सानैनि मादाव सासे बासखौ साफा खालामग्रा आरो गुबुन सासेया बासनि पेसेन्जार होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बोथोरा जोबोद गुदुं जाबोनो हमबाय नङासै? जुदि नोंथाङाबो बे गुदुंनिफ्राय गावखौ रैखा खालामनोब्ला नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब लानानै फैदों मणिपुरनि मानास हन्डा श'रुमआ। जायखिजाया स्कुटि आरो बाइक बायोब्लानो नोंथाङा मोननो हागोन 5,990 रांनि एयार कुलार। बेनि अनगायैबो मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल।
नोंथांनाव जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटि दङब्ला नोंथाङा बेखौबो सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। बेयावबो नोंथाङा 5,990 रांनि एयार कुलार, गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रलखौ मोनफानो हागोन। नोंथाङा थाबैनो बे खाबुखौ गावनि खालामनानै लादो, मानोना अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा। बे मे दानसिमल' थागोन अफारा। मोजाङै मिथिबावनोब्ला 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन, जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।